प्रमोद बड़ो जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद। मुसलपुर जिला कमिटि यूपीपीएल दोलोनि मोनफ्रोमबो सेलनि गोदानै दाफुंजानाय मावफुं आफादा दोलोनि नेमखान्थि बायदियै दिनै समायखिरा लाबाय। बे समायखिरा फोरबोखौ मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय जायो। बीटीसी बिसायख'थिया सौफैहांनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मुसलपुर जिला कमिटि यूपीपीएल दोलोआबो सेलफोरनि गोजाम आफादखौ सिफायनानै फैगौ बोसोरथामनि थाखाय गोदान मावफुं आफाद दाफुंनानै लादों। लोगोसे गासै बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोदों। गोदानै बिबान रुजुननाय सुबुंफोरा दिनैनिफ्रायनो फैबाय थानाय 2025 बीटीसी बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राबाय। दिनैनि समायखिरा लानाय फोरबोआव लाइमोन, आइजो, माइनरिटि सेल, ओबीसी सेल आरो फारमान सेलनि बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। प्रमोद बड़ो जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद। प्रमोद बड़ो जिंदाबाद, प्रमोद बड़ो जिंदाबाद। मुसलपुर डिस्ट्रिक्ट यूपीपीएल जिंदाबाद, मुसलपुर डिस्ट्रिक्ट यूपीपीएल जिंदाबाद। धन्यवाद।